ओमफ्राय नै बेदर जागासिनो दङ आरो दा आं बहुद मा खालामनो, बेदर जायै जायै आं गायलायबाय, बेदर जायै जायै आं सङोबो जायोबो। इफोरा लेग पिस तन्दुरि। जायोबो बा आरो इखौ लगायना जागोन, बाथोनजों लगायना जागोन आं र'। बाथोनखौ ओइ बाथोन नै बाथोनखौ लगायबाय। बाथोन बेखौ बेयाव दोनथ'नि आरो बेलाय बियो थाइबें आरो थाइबेंखौबो जों बानायो, माने सालाद साटनि होनानै। माबायदि दं? जानानै बुहुद गोथाव मोनदों आरो माने बिदि जायो जों आरो आंनो सङोना, आं जायाबा जाग्रोआबा कास्ट'मारा मोनजाया। माने आं जाग्रोआ टेस्टि जानांगोन, माबानांगोन, संख्रि नांदों ना नाङाखै बेखौ नायग्रोनांगोन, बेनि उनावसो कास्ट'मार। बांसिन संख्रि होबाबो कमप्लेन खालामगोन ना, बेनिखायनो जाग्रोनांगौ आं।